बावहाय 12टा 1टाबाबो साननि फैजायो लोगोफोर मानो होनबा दंफां लाइफां गोजा नालाय बिराद थान्दा गुसु आरो ओमफ्राय फुख्रिया बिराद गिदिर गेजेराव ओमफ्राय जिं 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 दंफां लाइफां ओमफ्राय बेरायनो हायो जिरायग्राबो दंजोबो जेबो गरमनि जेबो प्रब्लेम गैया आरो बिराद थान्दा थान्दा ओरैबायदि दै गेजेराव जिरायगासिनो मालाय फैनो बिसोरो नोंथांमोनहाबो फैथार लोगोफोर बिराद मोजां जायगा बिराद थान्दा साया थार एकदम दैयाबो बावनो नालाय बावनो दै बावनो दंफां जि मोजांखा बेरायनो जिरायग्राबो दंखाजोबखायो नै बे मोनसे जायगायाव हाबनोसै जोङो दाना नै बाहाय हाबबाय जोङो ना बिराद नायाबो गिदिर गिदिर थारबाव गिदिर गिदिर थारबाव माने बेहाय बेलेग बेलेग जातनि ना दं आरो अलग अलग मछली है ये काला है ओंखारबाय फैलायबाय नै
नायदो लोगोफोर ओरैबायदि मोजां नोंथांमोनहाबो फैथार बेरायनो बाव गरमानो गैया आरो सान्दुं गोसाबाबो माने बिफां लाइफां ओरैबायदि मोजां आरो नाव सालायगासिनो मालाय है बिराद मोजां अबाव थाबोजोबखोथाय बिसोरो